मोनसे गिदिर खौरां गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव दिल्लीनि रायजो राजाफ्रा जेंनायाव गोग्लैदों। रोजा बारहुंखा आरो अखानि थाखाय दिल्लीनि गोबां जायगाफ्रा दैजों लोमसावजादों, जायनि जाहोनाव दिल्लीनि राजा लामाफ्राव गोबां बेसेन गोसा लाक्जारि गारिफ्रा लोमसावजादों। लोगोसे गोबां बिबांनि अखा हानायजों दिल्लीनि बिरखं गाथोनाव जाब्रबथाय जाथायबो जादों, जायनि जाहोनाव बे जाब्रबथायावनो 4 सुबुङा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जायो। नंगौ, दिल्ली बिरखं गाथोनाव गोबां अखा बारहुंखा बारनायजों दिल्ली बिरखंनि टार्मिनेल सेआव उखुमा गोग्लैसिना 4 सुबुङा जोखोम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव जोखोम जानाय 4 सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। थारैनो दिल्लीयाव गोबां रोजा अखा हानानै लामाफोरखौ लोमसावनाया गोबां गारिफोरखौ खहा खालामदों। दिल्ली आरो एनसीआरनि खाथि खालानि ओनसोलफ्राव थांनाय शुक्रबारनिफ्रायनो रोजा अखा हादों। भारतनि बोथोर बिगियान बिफाना फोरमायनाय बादिब्ला फैगौ माखासे समसिम दिल्लीयाव गोबां गोब्राब अखा हाबाय थानो हागौ। अखा हाबाय थानायनि गेजेराव दिल्ली राजथावनिनि गोबां ओनसोलफ्रा दैजों लोमसावजादोंमोन। थारैनो थाद'नाय गैयै दुंथायनि गेजेराव दिल्ली आरो एनसीआरआ अखाजों मोगा-मोगि जानांदों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।